खुलुमबाय लोगोफोर बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय 2025 मायथाइनि 28 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। खाफाला नोंथांनि फारसे थागोन, नाथाय बेरेखा आरो सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया गोनांथार। नखरारि जिउआव गोजोननाय थागोन आरो नोंथाङा न'नि साखोन-सिखोन आरो साजायनायनि फारसे गोसो होगोन। लोगोफोरजों दावबायनो खाबु मोनगोन। साननि नैथि बाहागोआव धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। मुलाम्फा आरो मुलाम्फाजों रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। गोलाव समनि रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। गथ'नि धोरोमारि लुबैनायखौ नुनानै गोसोआ खुसि जागोन। खाथि खालानि जायखिजाया दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव थानो नाजा। मिथुन राशि दिनै नोंथाङा माबा मोनसे गोदान मावनो नाजागोन आरो बेयाव जाफुंसार जागोन। सानजौफुआव मोजां खौरां मोननो हागोन। फालांगियाव दावगानाय आरो खामायनायनि खाबुफोर थागोन। बादायलायनाय आरो सोलोंथाइनि बिथिङाव खाफाला थाफागोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साख्रियाव थानाय मावख'गिरिफोरनिफ्राय थुलुंगा मोनगोन। कर्क राशि दिनैनि साना मोनसे गोजोन आरो मुलाम्फा गोनां सान जागोन। जिउनि लोगोरिया माखासे मोजां सारप्राइज होनो हागौ। फालांगियाव खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। नखरनि नांज्लायनाया जोबगोन आरो आबहावाया गोदै जागोन। बेलासि समाव लोगोफोरजों पार्टी एबा गोजोननि बुब्लिफोर हगारनो हागोन। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाय जागोन। सिंह राशि खाफालनिख्रुइबो बांसिन खस्थ' खालामनाया नोंथांखौ मुलाम्फा होगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सानस्रियारि फारागथि जानो हागौ, बेनिखायनो बिबुंथियाव दबथायना था। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। बाहागि आरो बाय बाहागिफोरजों दावराव-दावसि जानायखौ बोखारनो नाजानाया जाफुंसारगोन। लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। कन्या राशि दिनै खाफाल आरो खस्थ' मोन्नैबो नोंथांनो मुलाम्फा होगोन। जायखिजाया जेंनानि सुस्रांनायखौ मोनब्ला गोसोआ गोजोनगोन। खामानि आरो फालांगिया गोनांथार नाजानायाव जाफुंसार जानो हागौ। निखावरि सुबुंफोरखौ मदद खालामनो खाबु मोनगोन, जाय इयुनाव मुलाम्फा होगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। तुला राशि दिनै खामानि, फालांगियाव आरो मोजां खौरां मोननायनि सम्भाबना दं। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया मोजां थागोन। नोंथाङा नखरनि गेदेरफोरनि अननाय आरो रांखान्थियारि मुलाम्फाखौ मोनगोन। मानिबा गोनांथार जाहोननि थाखाय गावनि जिउनि लोगोरिजों शपिं खालामनो थांफानो खाबु मोनगोन। वृश्चिक राशि दिनै मोनसे खाबुनि सान। खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। सि-जोम आरो बिल्डिं बानायग्रा फालांगिरिफोरा मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआव खाफाला नोंथांजों लोगोसे थागोन आरो नोंथांनि मोजां मोनग्राजों थांफानायनि बिथांखि लानो हागौ। न'आव लोगोफोर आरो आलासिफोर फैनायनि सम्भाबना दं। धनु राशि दिनै नोंथाङा खामानियाव गोजोन आरो जाफुंसार मोनगोन। गोबाव समनिफ्राय जाफुंनो हायि लुबैनायखौ दिनै सुफुंनो हागोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिहावनिफ्राय मान आरो मुलाम्फा मोनगोन। दिनैनि नाजानाया रांखान्थियारि बिथिङाव जाफुंसार जागोन, थेवब्लाबो माखासे गोसो गैयै खरसाफोरावबो सोराङाव फैगोन। नोंथाङा उन्दै बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। मकर राशि दिनै सरासनस्रायै मोनसे मोजां सान। नोंथाङा रिलेक्स जानानै गावनि खामानिखौ मावगोन। नखर आरो गथ'फोरजों सम बारहोगोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। गावनि जिउनि लोगोरिजों दावबायनो थाखाय मोनसे हाबाफारि जानो हागौ। खामायनाय आरो खरसा मोन्नैयावबो सोलिबाय थागोन, नाथाय खरसाया गनायथाव जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोनसे थुलुंगाथाव सान जागोन। जायखिजाया लुबैनायखौ जाफुंहोनो हायो। नोंथाङा न'नि खाथि सुख-सुबिदाफोर बानायनो हायो। नोंथाङा नोंथांनि बिफा एबा बिफा बायदि सुबुंनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव जर'खा मुलाम्फा जागोन। जर'खा गलामाल फालांगिफोरा फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। मीन राशि दिनै नोंथाङा लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। जायखिजाया दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। थाबथानाय खामानिखौ सोरबा लोगोनि हेफाजाबजों हेफाजाब होनो हायो। बेरामि सुबुंफोरनि सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि आरो नखरारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन।
दान होनायनि खाबु मोनगोन। अब्ला लोगोफोर बेयो दिनै 28 नभेम्बर 2025नि राशिफोर। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरदो। सानफ्रोमबोनि राशिफोर खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।